खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा थाखा फैसा होनानै बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ गोदान राजखान्थि हान्जा दाहोदों। बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। नोंगौ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बारग' एनडिएफबि बिथांमोननि गोदान राजखान्थि हान्जा दानो थि खालामनायनि सायाव खुगा बेखेवदों। बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि गुबुन दोलोनि सानै साथाम दैदेनगिरिफोरा थाखा फैसा होनानै बर'नि भटखौ माबोरै सोखावनो हायो बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोनखौ थुनानै होनायावसो बिथांमोना दिनै गोदान राजखान्थि हान्जा दानो थि खालामदों। जायफोरखौ गोदान राजखान्थि हान्जा दानो थि खालामनाय नुनो मोन्दों बिथांमोनाव हान्जा दैदेननो हानाय गियान एबा गोहो गैया आरो बिथांमोनजों रायजो राजाफोरनि सापर्टबो गैया होनना बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि अनजालि दैमारिया बिपिएफनि सासे दैदेनगिरि बिथाङा गावनि दोलोखौनो थगायदों। बिथाङा बिपिएफनि दैदेनगिरि जानानै आरोबाव गुबुन राजखान्थि हान्जा दानो नागिरनायनि ओंथिया बिथाङा सोरजोंबा फैसाजों बायजादों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द बसुमतारीया। बिनि अनगायैबो बिथां गबिन्द बसुमतारीया मा बाथ्रा बुंथिबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। बेयाव आसलते एक्स एनडिएफबि होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन। एनडिएफबिनि बारग' सोद्रोमा मथि सानै साथामसोआलसो जायफ्रा सोरजोंबा दैदेन जानानै गोदान राजखान्थि दानो होननानै थिरांथा खालामनाय फोसावदों। खिन्थु बिथांमोनजों रावबो रायजो राजा गैया। बेनिखायनो बिथांमोननि जि उद्देश्य बे थांखिया जाफुङा। मानोना बिथांमोनखौ सोरबा सानै साथाम सोरबा गुबुन पार्टिनि दैदेनगिरिफ्रा थाखा फैसा होनानै बेल खालामनानै बर'निफोरखौ बोरै सोखावनो हायो बर'निफोरखौ सोखावनानै सोरबा सुबिदा लानो हायो नामा बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोनखौ थुना होनाय दिनै बिथांमोना गोदान राजखान्थि दानो होननानै थि खालामदों। खिन्थु जायफोरखौ नुदों एनडिएफबिनि बारग' हिसाबै बिथांमोना कोनो दिन बे राजनितिक दल दैदेननो हानाय गोहो गैया गियान गैया। बेनिखायनो बिथांमोनजों जाहाथे रावबो रायजो राजा सहयोग खालाम बेखौसो खावलायदों। खारन बिथांमोना कोनो दिन राजनितिक दलखौ मानो हाया सालायनो हाया आरो बिथांमोनजों पाब्लिकबो गैया सापर्टबो गैया रायजो राजा सापर्टबो गैया। बेनिखायनो बिथांमोनहा जास्ट मिसलिड खालामदों सोरनिबा थुनायाव जानो नागिरदों। बेनिखायनो जों बेखौ जेबो खर' सायाखै आरो जा साननो गोनांबो जेबो गैया। अनजलि दैमारियाथ' नों बिपिएफनि मानसिखा बिपिएफनि पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि दिनै बिथाङा गावनि पार्टिखौनो थगायदों गावनि पार्टिखौनो लेंदानायखौ नुदों। खारन बिथाङा इतिमध्य गासैबो मिथिगौ गावबो मिथिखागौ जे बिथाङा इउपिपिएलनि दैदेनगिरि दा इउपिपिएलनि दैदेनगिरि जानानै आरो गुबुन राजखान्थि दानो नागिरनायनि ओंथियानो मा थारमाने गावनि दोलोखौनो बियो थगायदों आरो थगायनानै सुबिदा लानो नागिरदों। सोरबा बिनो फैसा होदों फैसाजों बायजानानै बर'निफोरखौ सेरखा बेरखा खालामनायनि मोनसे नाजानायल'सो बेबायदि जेबो जाया। बेनिखायनो जों खर' सायाखै जों गियाखैबो आरो इउपिपिएलआ गावनि थांखि गावनि अरायबो खामानि मावलांबाय थागोन। रायजो राजाफोरनि जौगाखांनो थाखाय खामानि मावनायखौ खुनुदिन नागारनाय नङा आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा दिनै इउपिपिएलआव जोगदान फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांनि हेंथायै आसामनि बारग' मन्थ्रि रिमन दैमारि आरो बिजेपिआव गोदानै जयेन जानाय मिनु मुसाहारि बिथांमोना नोंथांनि हेंथायै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि समाव जिरायनानै थानो हाखाया। बे खननै इलेक्सन गेलेनाय मानसिफ्रा इलेक्सन सफोर मोदोमा गुदुं जाखायो। बेनिखायनो रिमन दैमारि बिथाङा 20 बोसोर एमएलए थानाय हिसाबै सायख'थि गेलेनो लुगैखागोन। बेनिखायनो गेलेथो जोंहा बुंनांगौ गैया। मेनन मसाहारिया बिजनेसमेन बिथाङाबो इलेक्सन गेलेनो लुगैदों जोंहा बुंनांगौ गैया। जों बिजेपि इउपिपिएल दासिमबो बुजाबबाय थानो सरकार सालायदों। दासिमबो जों सावरायलायनानैसो माबायदि इलेक्सन जों बिजेपि आरो इउपिपिएलआ माबोरै इलेक्सन गेलेखो दासिमबो थिग खालामनाय जायाखै। बेनिखायनो थिग खालामागौ माने जोंहा बुंनांगौ जेबो गैया। मेनन मसाहारिया गाव हारसिं गेलेयो ना बिजेपिनि जाना गेलेयो बे बिथांनि बाथ्रा। खिन्थु जों दासिमहालागै बिजेपि आरो इउपिपिएल बुजाबुजि थानो सरकार सालायदों आरो जोंहा इलेक्सनखौ माबोरै गेलेगोन बेनि जेबो डिसिसन जाथ'वाखै। गोजौआव डिसिसन जायोब्ला गोजौनिफ्राय जिबायदि थिनो बेबायदि